BPF निफ्राय फैनाय आरो बेवहाय गोबां सिनियर सुबुंफोरबो दङ आरो जों गुड मर्निं लोगोफोर बे समाव नोंथांमोननि थाखाय मोनसे राजखान्थिनि सुंद' आपडेट लानानै फैदों नोंथांमोना बे साननैसो सोलिगासिनो माने खाम्फा बरगयारि सार मोनसे समनि चिफ डिपुटि मोनसे समनि BPFनि चिफ डिपुटि खाम्फा बरगयारि सार बिथांनि मोनसे साननैसो खोब आपडेट फैगासिनो दं सोलिगासिनो दं जोङो ससियेल मिडियायाव नुगासिनो दं मानोना बिथाङा 4 बोसोरानो जाबाय प्राय 4 बोसोरसोआनो जाबाय माने BPFनि मेल मिटिंफोराव बाहागो लाया बे बाथ्राखौ जों खोनानानै मोनदों आरो बिथाङा रिजिगनेसन होबाय होननानै होनाय बे बाथ्राखौबो जों खोनानो मोनदों नाथाय दिनैसिम दा बबे पार्टियाव बिथाङा दङ ना UPPLआव ना AGPआव ना BJPआव ना बबे पार्टियाव दङ दिनैसिम रावबो बुंनो हायाखै आरोना बेजों लोगोसेनो बे साननैसो ट्रेन्डिं जागासिनो दं माने बबे पार्टियाव बांसिन माने लोब मानसिफोरा जयनिं जागासिनो दं बेखौ नोंथांमोननो एसे दिन्थिनो नागिरदों नैबे भिडिअ क्लिप्सनि गेजेरजों नोंथांमोना बुजिनो हागोन मानोना बबे पार्टियाव जोंनि रायजो राजाफोरा लोब हाबगासिनो दं बबे पार्टिखौ साबसिन नुहुरदों बबे पार्टियाव हाबोब्ला जोङो प्रफिट जागोन बबे पार्टियाव हाबोब्ला जोंनि जिथुनाखि राजखान्थिनि गेजेरजों पलिटिकेलि राजखान्थिनि गेजेरजों जोंनि ओनसोलखौ जोङो जौगाहोनो हागोन बेखौ सिन्था धारना खालामना बबे पार्टियाव हाबगासिनो दं बेखौ नोंथांमोननो नैबे भिडिअनि क्लिप्सनि गेजेरजों एसे मोनथिगोन मानोना बेजों लोगोसे आं नैखौसो खावलायगोन जोंहा खालेंदुवार समष्टि आरो खाथिनिनो मुदैबारि समष्टिनि गोबां सुबुंफोरा UPPL हानजायाव जोनोम जादों आरो बिथांमोना आंनो लिस्ट देखायनाय बादिब्ला 613 सुबुंफोरा बेवहाय जइन जादों बेनि गेजेराव बांसिनानो BPF निफ्राय फैनाय आरो बेवहाय गोबां सिनियर सुबुंफोरबो दङ आरो जोंनि सासे सेंग्रा लाइमोन दैदेनगिरि टंलानि रबिन्द्र बर' बिथाङाबो जइन जादों आरो गोबां मानसिफ्रा जइन जादों गासैखौबो जोङो बरायदों UPPL हानजानि जिखिनि साननाय हनाय बिनि खामानि मावनाय आरो इयुन नोजोरखौ मोजां मोननानै बर'जों लोगोसे गुबुन हारिनि रायजो राजाफ्रा जोंनि दोलोनि फारसे जोबोद सांग्रां जादों आरो बिथांमोना जोंनि दोलोआव जइन जानायनि थाखाय एबा जयै खामानि मावनायनि थाखाय एबा जोंखौ थुलुंगा होनो थाखाय बिथांमोना थियारि जादों आं बिथांमोन बयखौबो बरायदों आरो फैबाय थानाय समाव BTR ओनसोलखौ अरायसम गोजोननि ओनसोल महरै गायसनलांनो थाखाय BTR ओनसोलाव रायजो जानाय गासैबो हारि माहारिनि जेंनाफोरखौ अराय समनि थाखाय सुस्रांनो थाखाय जों खामानि मावलांबाय थागोन आङो जोंनि भेरगाव जिल्ला UPPL आरो खालेंदुवारि ब्लक UPPL लोगोसे मोदैबारि ब्लक UPPL जोङो बयबो दैदेनगिरिफोरखौ आङो साबायखर बावदों बे समाव भिजन डकुमेन्ट्स नोंथाङा जितु लन्च खालामबाय बेनि हेंथायै गोबाङानो बुंसोलायनो हमदों बेखौ जायफोरा हेंथायै बुंदों बिथांमोना हयथ' समाजनि खामानि मावनायनि जेबो प्लेनिं गैयाबो जानो हानाय जेबो एजेन्डा गैयाबो जानो हानाय आं सानो जे भिजन डकुमेन्टनि हेंथायै बुंनायनि खुनु जुक्ति गैया बेवहाय खुनु लजिक गैया सोरबा जुदि बेखौ हेंथा बुंदोंबा बियो समाजनि फारसे बिनि जि साननाय हनाय बियो नेगेटिभ बिनिखायनो बियो बुंदों मानोना बे भिजन डकुमेन्टआ मोनसे हारिखौ फैबाय थानाय समाव जौगानायनि थाखाय दावगालांनायनि थाखाय माखासे लामाखौ बेवहाय होनाय दङ आरो बे हारिफ्रा रावबो आन्दायनांगौ जानाय नङा गावबा गावनि खामानिफोरखौ मावलांबाय थानो हागोन इलेक्शन बेयावहाय रेडि ना UPPL जों अराय सम रेडि इलेक्शना पलिटिक्स खालामग्रा मानसिफ्राथ' अराय सम इलेक्शननि थाखाय रेडि जायो आरो UPPL आबो अराय सम रेडि मानोना रायजो राजाफ्रानो बेखौ अराय सम गोसोखांहोयो आरो दिनैनि समाव रायजो राजायानो UPPL जों दङ हिसाबै UPPL आ एनि टाइम रेडि BJP जों UPPL जों लोगो जानानैनो सरकारा सोलिगासिनो दङ आरो इयुनावबो जोंनि जि एलायन्स बियो थागोन बेवहाय जेबो गोनो गोथो गैया
प्रमोद बर' जिंदाबाद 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 प्रमोद बर' जिंदाबाद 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 हाबा हुखा जायोब्लाबो स्रोद स्रोद जाखोमानांनाय जादोंमोन जोंनि गथ' गथायफ्रा गोसो होसारनानै स्कुल कलेजाव थांनो परिस्थिति गैयामोन जोंनि बर'फोरनि महर मोखां अरहि अरहा मिनिनो रोङै मेगन जाखर जाखर बेबायदि अबस्था जादों जोङो गोलाव बोसोर आन्दलन खालामबाय बर' हारिया बे समाव मा जादों जोंनाव रागा जोंनाय गिनाय बोराबनाय खारखोमानाय बागदावनाय बेबायदिसो परिस्थिति नङामोनबा नै मिलिटारि फैगौनो नै पुलिस फैगौनो नै उमुगा ओरै जाबायनो रावनिबो गोसोआव खुसि गैयामोन